थारैनो बिटिआर गोरोबथानि गेजेरजोंनो गोरोबथा जाफानाय बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख'आ बहामार सानजारि नोगोर ना गुवाहाटी नाथाय गुवाहाटीनि माबे जायगायाव बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख'आ दं ना बडलेण्ड गेस्ट हाउसआनो बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावख' जानानै थाबाय थागोन नामा बिकेडब्लिउसिनि गोरोबथाया मा 3 बोसोर जानो थांगासिनो दं नाथाय दासिमबो मानो समष्टि दाफुंनायफोरा दासिमबो जाफुंजोबाखै मा जाहोनाव दासिमबो बिकेडब्लिउएसिनि बिसायख'थि जानायनि जेबो खोथा बाथ्रा गैया मा जाहोनाव बिकेडब्लिउएसिनि बिसायख'थि जायैनि सिगांनो आफादफोरा थुब्ला थुब्लि गावस्रानानै गोदान आफाद जोनोम जाखो बेफोर सोंथिफोरा गोबां दैदेनगिरिफोरनाव सिखांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों दानिया फैदो गुबै बाथ्रायाव बिकेडब्लिउएसिनि मावफुं सोद्रोमा थामहिनबा एम अनिल बसुमतारीनि खौरांगिरिनि सोंथियाव माबोरै उल्था बाल्था गोख्रों रावफोरजों फिननाय होनांगौ जादों बिकेडब्लिउसिनि सुबुंफ्रा बिकेडब्लिउसिनि मावख' नागिरनानै मोनैयाव भुगिनांनो गोनां जादों नामा रायजोफोरा जिएमफोरखौ लोगो मोनै थासारि सोलिगासिनो नामा नङाब्ला मानो मावख' दैदेनगिरिफोरखौ लोगो मोनै बाथ्राया ओंखारगासिनो दं बिकेडब्लिउसिनि गुबैथार आलादायै मावख' बुङोब्ला गुवाहाटी माबे जायगायाव जों मिथिगौदि बिटिआरनि मानगोनां गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नि दैदेननायाव साननैसोनि थाखाय एबा गुबै अफिस लुफुंजायैहालागै गुवाहाटीनि बडलेण्ड गेस्ट हाउसखौनो बिकेडब्लिउसिनि मावख' हिसाबै बाहायनो होदों बेखौ जों बयबो मिथिगौ नाथाय मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथाङा बडलेण्ड गेस्ट हाउसखौनो माबोरै बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख' होननानै खनले बुंबाय थाखो बेयो बयनिबो गोसोआव सोंलु सिखांदों जानो हागौ नाथाय दासिमबो मानो गुबैयै बिकेडब्लिउसिनि गाहाय मावख'खौ बिकेडब्लिउसिनि मावख'नि मुङै लुफुंनाय जायाखै बेसो गिदिर सोंथि आरो जुदि सरकारजों बिकेडब्लिउसिनि मावख'खौ लुफुंजादोंब्ला मानो बडलेण्ड गेस्ट हाउसआव थानो गोनां जाखो बेफोर बाथ्राखौ बिकेडब्लिउएसिनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बाथ्रा बुंनायावसो सोंथि सिखाङो मोनथिनाय बायदिब्ला जोंनि बर' हारिनि गेजेराव बडलेण्ड गेस्ट हाउसखौ बिकेडब्लिउसिनि मावख' महरै बाहायनायाव रावहाबो जेबो आपत्ति गैया नाथाय मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारीया खौरांगिरिनि सिगाङाव माखासे बाथ्रा बुंनायनि सायावसो बेफोर गासैबो सोंलुआ सिखांदों दानिया फैदो बिकेडब्लिउएसिनि मावफुं सोद्रोमा अनिल बसुमतारी बिथाङा बिकेडब्लिउएसिनि गाहाय मावख'खौ लानानै खौरांगिरिनि गेजेरजों मा बाथ्रा बुंदों जों आबुङै मिथिना लानि मानो थाखाय फैदों मादों नोंथांमोना रादाब बुथुमगिरि चेनेलनि मानसिफ्रा ओरैनो रायजोआ लोगो मोनाखै रायजोआ खामानि मावाखै रायजोनि 10 आगस्ट जोंनिया मोननै खुनु काउन्सिला मोननै अफिस गैया होनना बुंब्ला दस्राफ्रा हयथ' मोजां मोननाय नङा जोंनि काउन्सिलनो आसाम सरकारा नाजानायनि गेजेराव आसाम सरकाराव जोंनो मोननै जायगायाव अफिस खालामनो होदों मानो होनब्ला जोंनि एरिया बिराद गिदिर आसाम सरकारा होनदों गुवाहाटीयाव थायोब्ला हेड अफिसा खामानि मोनाव एसे साबसिन जागोन सानजारि नोगोराव लाखिनाय समाव गोजान जादों होननानै माखासे अफिसारफ्रा आसाम सरकारा जे गुवाहाटीयाव लाबोदों 10 आगस्टआव नटिफिकेसननि गेजेरजों थांनाय बोसोरनि 10 आगस्टआव गुवाहाटीयाव आसाम सरकारा नटिफिकेसननि गेजेरजों गुवाहाटीया हेड अफिस जाबाय एखे नटिफिकेसनावनो गांसे नटिफिकेसनावनो सानजारि नोगोराव मोनसे साब अफिस थागोन दिनै सानजारि नोगोराव माबा मोनसे खामानि मावनांगौ सानजारि नोगोराव मावनांगोन दिनै गुवाहाटी गवालपारा साउथ कामरुप ओरैजा मा होनो नगाव मरिगाव कामरुप ओरैजा मा होनो धुबुरी बङाइगाव नलबारि बरपेटा बिनि रायजोफोरा गुवाहाटीयाव खामानि मावनो हागोन दा जोङो मोननै अफिसावबो खामानि मावगासिनो दा ओरैबायदि मोजां दा गुवाहाटीयाव हेड अफिस आरो नोंथांमोननि चेनेला मा गेजेर नुदों आङो गुवाहाटीया हेड अफिस ना सानजारि नोगोरा हेड अफिस माथो गुवाहाटीयाव अफिसानो गैया बेथ' रं मेसेजखौ नोंथांमोना दा फोसाव आरो नोंथांमोननि चेनेलाव बेखौ मोनसे गोरों गोराया नटिफिकेसनखौ नायदोंना नाया बेबो थांनाय बोसोरनि नटिफिकेसन आरो बेखौ नोंथांमोना दिनै माखासे माखासे गोदान आक्रोशमूलक माखासे गोदान आफादनि दैदेनगिरि बिथांमोना होनदों मा होनो दाबो सानजारि नोगोरानो दङ होननानै आरो जोंथ' गासैबो माने हेड अफिसनि खामानिखौ जोंथ' गुवाहाटीयाव मावगासिनो मेक्सिमाम जोंनि एक्जिकिउटिभ मिटिंआ दिल्लीयाव गुवाहाटी हेड अफिसावनो जायो दाखालि 13 तारिखनि मिटिंआ गुवाहाटीयावनो जादों प्रिन्सिपाल सेक्रेटारिया गुवाहाटीयाव एभेलेबल सानफ्रोमबो आरो बेखौ नोंथांमोना माखासे चेनेला सबबो नङा दै माखासे चेनेला फोसावदों जे हेड अफिसानो गैया हेड अफिसा सानजारि नोगोरावसो जाखो ना गुवाहाटी जाखो बेबायदि रं मेसेज नोंथांमोननि चेनेलाव बा पर्टेल निउसाव जेला फैयो बेखौ रायजोफ्रा मोजां मोना मानो होनब्ला गोरों गोराया बुजिगौ 10 आगस्टआवनो बियो नटिफाइड थांनाय बोसोरनि 10 आगस्टआवनो
आरो नोंथांमोना जुदि दिनै बेखौ कुइसन खालामोब्ला अबे हेड अफिस होननानै नोंथांमोना बहा थागोन गुवाहाटि गुवाहाटियाव जागासिनो दङ आरो बेखौ नोंथांमोना मानो दासो सोंखो इयुनाव मा जागोन मा इयुनाव मा जागोन रायजोफ्रा दासिमबो क्लियार भाबै मा गाहाय मावखांबा गुवाहाटिनि बड'लेण्ड भबनाव बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जोंनो बे बिल्डिंखौ बाहायनो थिनदों आरो बेनिख्रुइ मा नांगौ दिनैनि दिनाव जों बाहायदों बेनो जोंनि गेस्ट हाउस बेनो जोंनि अफिस जों मोजाङै जेबो माने 20-30 खान गारि पार्किं दङ दा सानजारि नोगोराव जोङो मोनसे अफिस खालामदों हेड अफिस लुनो थाखाय जों खालामनानै सानजारि नोगोरनि जानाखि अफिस बबे अफिसनिख्रुइ खम माने माबा फेसिलिटि गोनां बेयो 13.5 कोटि थाखाजों जोङो सानजारि नोगोराव जानाखि 2 स्ट'रेज ग्राउन्ड फ्ल'र एन्ड फार्स्ट फ्ल'र गारि पार्किं दं बेयाव जोंना वाल जाजोब्बाय बेहाय गेट जाबाय बेहाय गासिबो बेसे रांनि बानायनाय जादोंमोन सानजारि नोगोरनि बेखौ सानजारि नोगोरनि जानाखि बेखौ नायफिननांसिगोन आं एक्जाक्ट बाजेट स्टिमेटखौ बावबाय गोदाननि लुनाय ना बेखौ रिपेयारिं खालामदोंमोन बेथ' रिपेयारिं खालामनाय सानजारि नोगोराव जोङो सासे मोनसे गेस्ट हाउस लुफुंनो हाबाय जोङो बेसेनि बायनाय जादों बेखौ बायनाय नङा बेखौ जोंनिफ्राय जोङो लुफुंनाय नोंथांमोन बा लुखानायखौ जोङो जुदि बानना लायोब्ला जोंनि काउन्सिला बुंनांगोन बेखौ जों लुना आं ओंखायनोथ' रिल खालामदों दिनैनि दिनाव काउन्सिला मोनसे गेस्ट हाउस दङ सानजारि नोगोर जों गुवाहाटियाव बानायगोन BA BSc हाबनो गोनां फरायसाफोरनि थाखाय गोनां फोसावथाय गसाइगाव जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमायाव BA BSc डिग्रीनि मुं थिसननाया सोलिगासिनो गिबिसिन मुं थिसनहैनाय सा 150 सिम फरायसाफोरा बेसेन नाङाजासे मुं थिसननो हागोन 150 निफ्राय 200 सानि गेजेराव 75% रेहाय 201 निफ्राय 250 सिम 50% रेहाय आरो 250 निफ्राय 600 नि गेजेराव मुं थिसननायनि रांखौ 25% रेहाय होनाय जागोन जारागुरि गोविन्द बसुमतारी फरायसालिमाया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिजों गनायथि होजानाय गुन गोनां फोरोंगिरिफोरजों लोगोसे फरायसाफोरनि गाहाम सुबिदा गोनां फरायसालिमा बड', इंराजि, एसामिस, पलिटिकल साइन्स, हिस्टरी, इकोनॉमिक्स, एडुकेशन, फिलसफी, ससियोलॉजी, जियोग्राफी आरो मेथ्स आयदाफोरखौ लानानै फरायसाफोरा बे फरायसालिमायाव फरायनो हागोन लोगोसेयैनो फरायसाफोरा लाइब्रेरिनि सुबिदा एक्सट्रा कारिकुलार एक्टिविटीज कैरियर काउन्सिलिं सांग्रांथियारि हाबाफारि रिविजन क्लास लोगोसे स्पोकन इंग्लिश सेल्फ डिफेन्स आरो कम्पिउटारनि उफ्रा सोलोंथायबो लानो हागोन गोनो गोथो मोनदोंब्ला दानो 9706680878 70022271929 आरो 7002131754 जानबुं अनजिमायाव जगाजग खालाम कलेज वेबसाइट www.gbcj.edu.in इमेल आईडी govindacollege@gmail.com